डेन्जार सर्ट जोदोंलै बे बरिया हाबबायमोन नै एकदम बा किपाराबो किपार हाथारा जादों। Ladies and gentlemen, boys and girls, बे समाव जोंनि गेजेराव सफैबावनो हानाय आलासि बिथांमोनखौ जों सिनायथि होनाय हाबाफारि आखायाव लादों। जोंनि गेजेराव सफैनो हादों दतमा आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि बिथां ये पहले समाही यानी फर्स्ट हाफ का गेम शुरू हो चुका है। यहाँ पे पास किया है जर्सी नंबर 12 को एंड अगेन पास टू जर्सी नंबर 7। यहाँ पे राइट आउट की तरफ से डी बॉक्स के अंदर कोशिश की थी। Connection Azari, the program मेरे जाने dari Isabel Junai साथ एवं बिकमय हम अपने जंगल के जीवितार अपनी गेम पे वापसी आने के लिए बालुका के खिलाफ, क्योंकि अब तक का स्कोर 0 में प्राप्त हुई है सांसराम का बालुका के खिलाफ। जाबाय मोनथ' बरिया जोदों। निशाना छूट गया, सीधे बाहर की तरफ बॉल निकल गया। वाह वाह और फिर से जर्सी नंबर 12 पास किया है जर्सी नंबर 11 को और धकेल दिया बॉल को फिर से लंबी तौर पे जर्सी नंबर 13 को। बे हाबाफारियावनो जों हांख्रायनाय बायदियै जर'खा आलासि महरै बाहागो लाफैबावदों मिरु इउपिपिएल दोलोनि मानगोनां गाहाय नेतारि राजु नार्जारि आदाखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय खावलायदों। आरोबाव बेजोंनो लोगोसे आङो गोबाव खालामालासेनो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव जों हांख्रायनाय बायदि